Hello लोगोफोर वेलकाम बेक टू माय YouTube चैनल आं बेगावरिमा ब्लग लोगोफोर सबोरै नोंथांमोना आसा खालामदों गासैबो थिगैनो दङ आरो ओमफ्राय जों दिनै माने बल खेल जागासिनो आरोना गेलेनाय माने बे अरुणाचलावहाय आदि गामियाव आरोना बैयाव अरुणाचलाव जों बारलांनानै आरो स' जों दा नायनो थांहांदों आरोना लोगोफोरजों ज'नो ओमफ्राय अखाबो हाबाय दंमोन नालाय ओंखायनो बेगबो लाखाबाय माने नैयाव साथा लानो ओमफ्राय गारियाबो पाम्पचार जाबाय आरोना लोगोफोर बेखायनो जेरावबो थांला माने थाबायनानै थांनो गोनां जासिगोन आरोना गारिबो गैला नालाय ओमफ्राय दा जों थाबायनानै थांबाय थानोसै लोगोफ्राबो नेगासिनो माने ज'नो थांसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो अरुणाचलावहाय थांदों आरोना जोङो जायगाबो नुगोन ओमफ्राय गेलेनायखौबो नायबानो जाबाय लोगोफोर एसे थांबाय थानोसै नायलांबाय थादो बै हाजो नुनायखौसो थांगोन जों नोंसोरो दा अखा हाबाथाय आं सोखाया साथा लाखालानोबा लिलि बा मालाय लिलिया बा मालाय साथा गोदानखौ बा मालाय जि साफा नुखाबाय साला आंसो पसन्द जादोंमोन नोङो लाबायना आयौ जा साफा नुखादो इयाव केमेरायाव जा मोजां नुखादो ओरैजाय ओमफ्राय माबाय साफा नुदो खै होनबाय थानानैबो गावा लागाराबाय जोंना पार्टिफ्रा नै जोंहानि आबै बै आबै साथा बाम सोंनाया आबैनो आबै ओइ नै फिसाजो गोजा आंनि बिसोरो सब आइ हस्टेल सब आंनि फिसाजोनो जाजोबो नामा लाजिबाय आं बुरि जाथारबाय नै सब फिसाजो गोजा आरो आंनि ओमफ्राय जि समान समान देरजोब्बाय माने ओरैबायदि माबायदि जागोन माने बिमाजों समान जाजोब्बाय जोंहानि माया नै ओरैजायनिया हाग्रा जादों नामा नै सजाय गिदिर गिदिर जि हाग्रा ओंखारदोंना देग्लाय दुब्लि हाग्राफ्राव sana neng bol गेलेनाय थांनो sana अरुणाचल एरियायाव हाबबाय आरो जों लोगोफोर आमा लामाया हाब्रु गोजा नावलाय हाब्रु मारै थांगोनलै लामा हायसर लेथ्रा जायगायावनो दोनलांखागोन टलगेट सफैलायबाय नै आरो जों बिसो गाखोखागोन जों बार हाब मोसौ बायदि हाब नोंसोरो आयौ बेल सायलाङाबानो जाबाय आयौ मासे हाब्रु जाजोबखो लामाया नै इजों थांजागोन दां नोंजे वाव हाजोसायाव गाखोनाय बायदि नुलायदों हाग्रा गोजा आरो नैफोरो माबा मामियाव बारसोमखानोसै खनसेनो आमा नै ओरैसोमोन आरो लामाया नै इखैसो दंमोन ओमफ्राय ओरैजाय फैबाय जों हालोजों जा हाग्राखामोन नै दानस्रांजोब्बाय माथो ना मोनफैबाय नै बा जा मोजां माथो गिटार माबानिबो आसामनिबो गेलेदों नामाथाय ना आदि गोजा ओइ नै मोनफैबाय आरो जों खाथियाव औ सासे थाबोबाय गायब जाबाय ना सासे बेयाव मोनफैबाय आरो जोङो आदि लक्का इधर फुटबल खेलने का हम लोग देखने के लिए आया है आदि लड़का लक्का आदि सेंग्राफोरनि बल गेलेनाय नायबोदो र' जों जा मानसि फैगारदों माने जोंनि आसामनि मानसिफ्रासो बांसिन फैना दंफैयो खोमा बेयाव खाथिबो जायो नालाय नायनो फैदो वाव बिराद मानसि जादों वाव मालायनि गारियाव आयना नायदो हमना लांजागोन नोंसोर जा गिदिर खालामदों फैला गिदिरथार आरो बेयो मानसिफोरा बै गिदिर जि बुरजा फैनानै फैयो
Iya. Ay. Oh. Jangan. Oh, menjekol tam जाखो? ओरैजेना. ओमफ्राय इसे मानि? I've got an itch I can't scratch, I'm missing a piece that completes a whole part of me, an open wound scar to see. Everybody come here, gather round, welcome to the freak show, the best in town. What the hell's wrong with me? I don't get along with anybody, honestly. I've been living in my own head constantly, thoughts jumbled round, think I need a new lobotomy. Wait, all these thoughts are too negative, I don't wanna get lost in the sedative. Gotta show them what I got, I'm competitive. You know I'm about to go off, I won't let them win, I'll take a stab. I wanna chase a bag, I wanna weigh, I can change all the things I lack. I gotta face the facts, I got a taste in that. Got me obsessed with the rest, I got an itch to scratch. Slowing down, I'll give up everything. Daunting all, if I could see my dreams, I'll make things right. 'Cause I'll do anything to make what I want a reality. Don't let go, don't let go. I'll make things right. 'Cause I'll do anything to make what I want a reality. I just wanna find a way out, sick of the venom in my brain. Running from the past, wanna escape my pain. I just wanna be a better person, I deserve this. I just wanna break these chains. Always asking for greatness, true to myself, I never fake it. Seen too many once, I just so they get famous. And when I say the truth, most really can't take it. In spite of everything I've been through, I'ma make it. Fake friends, but on my downfall is toxic. Day one, started to outlaws for profit. Now all I do is write verses, no talking. All I do is put the work in, no option. This was everything I ever wanted. Created a legacy off of me, just being honest. And the fake ones hate, but it's all to no avail. They wanna see me lose, but you know I never fail. I'll give up everything, daunting all, if I can see my dream, make things right. 'Cause I'll do anything to make what I want a reality. Slowing down, I'll give up everything, daunting all, if I can see my dreams, make things right. 'Cause I'll do anything to make what I want a reality. Don't let go, don't let go. 저희 안 나와. 엄마. दखानफोर बानायनाय दं आरो इनि जा मेथाइ जानो थांसै. गारिजों फैदो. वाव. गोथाव मेथाइ जानो नायनोसै मायो गोथाव नङा. नायनोसै. आव. नोंसोर जायगा बेयावलाय मा गोथाव मोनजाखो मेथाइ जानो बिलन. नोंसोर देरहासिगोन गलथाम सोखाबाय बिसोर गोसोम पार्टिखौ. नै पिच. बिदि गला बिदिफोर जानो नालाय नुयो बै दहाय आं खोन्थानाय नुयो बै आं खोन्थादोंमोन ना ए लेखानि मिनिट माबा जानो सिङाव जा मोजां सिख्लाफ्रा खेला नायनो फैनाया जा लामा बेरायथिंगासिनो. बे हाजोनियावसो थांना फैनोसै नामा ससे जाहैफैदो. फैदो आरो दे. बैसानो थङियाव हाबना जिरा थांसैथ'. दखाननियावनो थांनानै ओमफ्राय दा मा खालामो फैगोन लादों आं. नोंसोरनि दखानखौ भिडिअ लादों होनदों बला साजों थांबाय एसेयावसो थांबायमोन दा. माबा संदों फिथा लावदुम माबा थिख्लि फिथा रुदुं मोनसेयाव 10 थाखानि फानदों आरोना. नैबे खुरैसेयाव घुगुनिया 10 थाखा थाइबायाव होयो आरो ए ओमफ्राय नैबे सानाजों लगायनाय नै मिक्सार माबाजों ओइ पियासजों बानलुजों ओमफ्राय पियासखौ थोस्लाबाबा हाना होनो एसे हाइजेंबो दंदेरबावो आंना. बा टेस्टि मिक्सार जानो. आरो नैबे घुगुनि जाग्रा खुरै बेयाव संख्रि लाग्रा. सानबैसे जागोन नैयो खेला? सानब्रै जागोन नो. साननै थांबायना ना सानबै थांबाय? साननै थांबाय. फाइनाला समफोर आरोना. नै ओरैजायबो दं माला रुटि नेपालिफोरनि. पक'रा
पकरा पकरा दङ लाबाय जोङो थांसै जा मेथाइ नायनानै ओरैहाय मा मेथाइ दं दखानसो नायगिरनो फैदों जों नै आयौ सिंग्रा दं दावदै दं मिक्सार दं दखानियाबो बर' दखान आव फट' खेबनांगोन नै इनिब्रो दे नुखाबाय फैसा लाग्राया मा होनदों आदैया आदैया फैदिनो आयै खबे सिरि आदैजों मा रायलायदों नों माला फैखो नायलाय नै सिङाव हाबनानै सानै दंथारो माथो मोननै नों जानो हाब बेलेग पार्टि जालायबाय आरो नै दहायनियाथ' 8टा गलसो जाबाय 0आवनो ओमफ्राय दा आरो नैयाव सामानि गेलेया जनाय गेलेदो खोमा दा माब्रै जालायगोन एबारबा 0-0 11 गलसो जानाय आरो आसाम पार्टि इसोर होगोन गेलेनाय इसोरनो दहायनासो जाम्बा बायदि गेलेथारो दा गोसो जाना मेथाइ जागासिनो लिलिया मालाय गोसो होनानै बल नायै फुटबल जागासिनो अखा सालायसिगोन आरो मोनाबिलि जाबाय लोगोफोर ओंखायनो थांसै जोङो दा थांफिनसै गेलेनाया गलसो जाबाय मोनसे दा आसामनि गेलेगासिनो आरोना बर'फोरबो गेलेदों आरो दा ओमफ्राय दहायो आदि गेलेदोंमोन इन्ट्रेस्ट गैद्रामोन दासो एसे इन्ट्रेस्ट जादोंमोन ओमफ्राय जों थांसै मोनाबाय होनबाबो आंना लामाया नै आंना साथाया kana थाबायनो लामा मोनाखै माथो जिमिया हाब्रु हेसर गारि फैदों लामाया लाबाय ओमफ्राय बेखौ ओमफ्राय आं बेखौनो लाबाय आदैनि मेथाइ बायनानै जानोसैलाय हेल' सानदों जानायल' नै जाबावबाय लामासिम मोनफैनानै गामि मोनफैनानै दिनैनि दिनाव फै Nela, Julan. Dili thamna. गाँव में पहुंच गया गामी में सफैबाय नै लेले मावजे लेले माबायदि जाबोजोबखो गावब्रें जाजोब्बाय Lily, nào lại nhau Tata cái gì mới rằng đưa ra gạo này có sao là ta có thâu cái này có là nó suy thế nào nè bol gele này hôm nay là phi bài xe pada cái bầu này chúng mình đi xuống ngầm để sẽ có bộ cho bên là thắp phi bè rồi phải để nó sụp lại bài cái mèo nó So logofer, bye bye. Din takai lagom tun ko mun sa video.